मा आदा बे हाजोआ बडलेण्डनि माउन्टेन Tilak Daymary YouTube channel ko subscribe column. Hi, hello, खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय गिबियावनो आं नोंथांमोनखौ मागो फोरबोनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय दिनै जोङो लावखार ओंखाम जानो थांगासिनो दङ भैरबकुन्दआव आं दायो दङ गलायगाव दखरा बर' फरायसा आफादनि अफिसनि लांगोनायाव जोङो गासैबो स्टाफफोरा थांनो ओंखारदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय था Bhutan, yes. किधर जगह भाई लोग? भूटान जगह ना? मा खालामदों नोंसोर? बे मा जायगा होनो? फैयै जोङो बारा गोजान नङा ना? बेनिफ्राय सिगोन हाजोखौ नुहुरबाय मैदेरा गोलैहा जानानै दङ बेफोर मैदेर नायजोबदों सब लोग मूत्र विसर्जन कर रहा है उधर पर Welcome to Bhairabkunda picnic spot. जोङो जानो थाखाय जायगा नागिरै दा बे जायगाखौ सिलेक्सन खालामबाय बेखिनियावनो जोङो
जोङो दायो बेदर जागासिनो दङ अमा बेदर जों साथाम लोगोजों अमा बेदर जागासिनो दङ जों ओंखामजों जाया बेखौ very tasty जागासिनो दङ जों फैनाया एसे लेट जाबाय बेनिखायनो दाबो रेडि जायाखै बिथांमोना बनायबाय थादों दसे उनाव मोनजागोन आरो जेबो नङा जायगाफ्रा फैनानै अबावबा सुइस गेट थिंगोल जोङो भुटान आरो सानजाहा दङ अरुणाचल दिनै बेखौ नोंथांमोनखौ देखायनो हादों मानोब्ला जोङो फैनाय एसे लेट जाबाय आरो माब्लाबा नोंथांमोनखौ लाना फैगोन बाइकजों भैरबकुन्द फेस्टिभेल जागासिनो दङ आरो बारा दिन गैला 16 जानुवारिनिफ्राय आरम्भ जागोन बेखौ नोंथांमोनखौ देखायनो थाखाय आं बाइकजों फैगोन नोंथांमोना नायनो लुबैयोना लुबैया कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय जोबोद बेयाव फैनानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय अखाबो हादोंमोन दसे सिगाङावहाय दा अखा गैया दा एसे स्रां जाबोजोब्बाय दायो जोङो दसे उनाव ओंखाम जानानै आरो मोनसे प्रग्राम दङ फिसा बे अफिसावहाय जोङो थांगोन आरो गोजोननाय मोनदों भैरबकुन्द पिकनिकआव मोजां जोबोद बेयाव बायदिसिना जानाय लोंनाय मावनाय दांनाय गासैखौबो आदा आदाया ना फ्राय खालामगासिनो दङ बहुद खस्थ' जानो ना एसे गुसु जादों माने बन गैयानि थाखाय बन गैया ना गोरान बन गैया सोंनांगौ जादों दिनै खस्थ' खालामनांगोन आरो सानसे नङा होमबा बेनो फर्टि दे मिथिंगालाय नोङो फिरस आदा बे लेब्रा बनायगासिनो दङ आरो लोगोसे जोंना आरो इथिं खुब केमेरा दं बेस्थ' दानसुरां सार बेनि केमेराजों जोङो फट' उथिबाय दङ बेनिफ्राय आरो उथिबावनांगोन दायो आंनि खाथियाव दङ बिजय आदा हेलौ बेयाव एसे बेस्थ' सबजि बानायदों निरामिस सबजि बनायबाय थादों आदाया नायबावनो नामा एसे नायनोसै बिलाहि थाइनै दङ कबि आलु बियो पकट मानसिनि थाखायनो बियो जोंहा आमिस बे जाबाय निरामिस खाथियाव दङ मा खालामदों नों फंबाय नैलै मा नैखौहाय फान्थाव दा बाथोन बनायगासिनो दङ बिथांमोना फान्थाव बाथोन दसे उनाव जोङो जानो मोनसिगोन एसे सहाय खालामनानै जालायनोसै ने येस गासैबो सहाय खालामनानै बनायनांगोन बेनो जाबाय जोंनि मेन आइटेमफोरा नायलांबाय था जोङो न'आव थांनो ओंखारबाय गारि रेडि जाबाय भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे नोंथांमोना फैनानै जोंनि चेनेलाव गोदानै हाबदोंबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों जय बर' हारिनि जय